फिसालाफ्रा गावखौ सैया, जानो होआ, थानो होआ, थफ्ला बानानै फैयो। बेनो सब दुखुनांथाव मोनो। जोनोमगिरि बिमाखौ बोरै बिदि खालामनो हायो मानसिफ्रा। हाय हेल' लोगोफोर, आंनि भिउवार्स नोंथांमोन, आंनि नायगिरि नोंथांमोन, आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोन आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, बे समावहाय आं मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना। माने ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय आरोना, जोंनि बर' समाजावहाय, जोंनि बर' घटनाफोराहाय माने बेफोरबायदि जाबाय थायो आरोना लोगोफोर। ओरैबायदि गोसोआवहाय दुखु नांदों, गोब्राब दुखु मोनदों। खोनासंनानै नायनानै दिनै आंनि गोसोआवहाय मेगननि मोदै ओंखारबोदों आरोना लोगोफोर। ओरैबायदि फार्स्ट नायनाय समावहाय ओरैबायदि दुखु नांदों गावखौनो आरोना लोगोफोर। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोनाबो बे मोनसे भिडिअखौ जुदि जोबजासिम जुदि नायदोंब्ला नोंथांमोननि गोसोआवबो दुखु मोनगोन बा मेगननि मोदैया थारैनो ओंखारगोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा बा भिडिअखौ दाननानै नायनाङा आरोना लोगोफोर। थ' आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै, सिदा डिसक्लेमारखौ लागायदाना होलांदोनोसै। नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों बा मा कन्टेन्ट लानानै फैदों। बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथावना बाथ्रा आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोला बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं गिबियावनो देखायलांना होनो नोंथांमोननि सेरावहाय। नोंथांमोना जोबजासिमल' नायलांदो आरो जोबजासिम नायलांनानै नोंथांमोना मा सानदों आरो मा बुजि मोनदों आं आरो बुजि मोननानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर। नायलांदो बिदिब्ला। फिनांगोन, नायनांगोन। एथ' खस्थ' जोंखौ खांबोबाय, फेदेरबोबाय जेला। फाला बदलसो नोंबो सानसे बुरैगोन बा आंबो सानसे बुरैगोन। बोराय बुरैबाय होननानै बिमा बिफाखौ आखल गाज्रि होननानै जोगारनो नाङा सनाफोर। आयो अयनाय जायो। थ' लोगोफोर, भिडिअआ बेनोमोननिसो। नोंथांमोना नायबाय आरो बुजि मोनबाय नङा होमब्ला लोगोफोर। दा जोंनि बर' समाजावहाय जोंनि आदै मादै बा जोंनि आदा आब' फंबाय बिनानावमोनखौ बयखौबो आं खावलायो आरोना लोगोफोर। नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौ नुदोंब्ला गावनि गोसोआवहाय मा साननानै लादों आरोना लोगोफोर। थ' आं बेखौसो बुंनो लुबैदों बा सोंनो लुबैदों आरोना नोंथांमोननि बयनिबो सिगाङावनो, आंनि आदामोन फंबायमोनखौ आरोना लोगोफोर। थ' ओरैबायदि आरोना लोगोफोर, नैबे सासे आबैयाहाय, आबै बुंबाय आङो, आयं आबैखौनो बुंबाय नङा होमब्ला लोगोफोर। थ' जायखिजाया जेनेबा जोंनि सासे बिमा माहारियाहाय गावनि गथ'खौ जोनोम होनानै गावनि गथ'जों जुदि समानै जुदि संसारखौ थैजासिम जुदि मोनजालाङाबा, जालांनो हायाब्ला गावनि गथ'खौ जोनोम होनायनि मोनसे मोन्दांथिया मा थालांगोन बिथांनियाव नङा होमब्ला लोगोफोर। ओरैबायदि उन्दै समनिफ्राय गावखौ सासे गथ'खौहाय, सासे फिसाज्लाखौ बा फिसाजोखौनो होन नङा होमब्ला, उन्दै 9 मास उदैयाव लानानै जोनोम होनानै देरनायसिम गावनि हिन्जाव बिहामजो लाबोनाय, बिजामादै मोननायसिम, गथ' गथाय फिसौजो फिसौला बेफोरबायदि मोननाय समसिम बिथांमोना गावनि बिमा माहारिया जोथोन लानो गोनां जायो नङा होमब्ला लोगोफोर। सानसे समाव गावनि गथ'आहाय दाय जायोब्ला बिनि सिगाङाव सोर बानस'यो? गथ'नि दायखौ बिमा माहारियासो नङा होमब्ला लोगोफोर। थ' ओरैबायदि सानथावना सासे गावखौ जोनोम होगिरि बिमाखौ गारनानै
माबायदि सासे आलाय सिलाय बिबायारि खालामनानै जानो हाखो आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोननि सेरावहाय जुदि नैबे सासे आबैनि जिथु न'खरनि बाहाय बाहागि सुबुंफोरा जुदि खोनादोंब्ला नोंथांमोना गाज्रि मोननाङा जे आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे आबैनि भिडिअखौ लानानै मानो थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंफोरथिदों आरोना लोगोफोर। थ' साननो गोनां बाथ्रा जोंफोर दुखु नाङो नङा होमब्ला लोगोफोर। माब्लाबाबो बिमा माहारिफोरखौहाय बेफोरबायदि जिथु अबस्थायाव लाबोनाङा आरोना लोगोफोर। बिहामजोफोरा सैया जानो हागौ आरोना लोगोफोर, बिजामादैफोरा सैया जानो हागौ, अन्थस्थ' गावनि फिसाला बा फिसाजोफोराथ' नायनानै ओंखाम बोथिसेखौ जाहोनो हायो नङा होमब्ला लोगोफोर। ओरैबायदि दुखु नांथावना नङा होमब्ला, माने गावनि उन्दै समनिफ्रायनो गावखौ फेदेरनाय फोलावनाय जाहोनाय लोंहोनाय बेफोरबायदि समखौ सानासै बिसोर नङा होमब्ला लोगोफोर। जेब्लासिम गावहाबो बैफोरबायदि बिमा माहारि बायदि बिफा माहारिफोरबायदि सानसे समाव सम जाहैगोन, हाबा जाखांनानै संसार जाखांनानै नङा होमब्ला, बिमा माहारि आरो बिफा माहारि सम जागोन सानसेब्लाबो बै बिमानि महरा नोंथांमोननि सेरावबो सानसे नङा सानसे नुजाहैगोन होननाय बेफोरबायदि A few moments later. नायनानै थानो हाखो बिथांमोना। आरो आश्चर्य जाथावना, एसे साननो गोनां बाथ्रा, एसे बुजिनानै लाय आदामोन फंबायमोन, जेनेबा आंनि उन्दै बैसोखौ आं फंबाय बुंबाय, आंनि गोदोर बैसोखौ आं आदा बुंबाय, बा बिथांनि फिसाजोफोर दङब्ला आब'मोन बुंबाय, बिनानावमोन बुंबाय आरोना लोगोफोर। अननानै नोंथांमोना माब्लाबाबो गावनि बिमा बिफाखौ, जोनोमगिरि बिमा बिफाखौ बेफोरबायदि खालामनो मालाबाबो दा सान आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोबा जोंफोर दिनै बिमा माहारिफोरा जोंखौ, बिफा माहारिफोरा जोंखौ दिनै फेदेरनानै फोलावनानै जोनोम होनानै दिनैनि बेफोरबायदि हालोदावहाय जों जुदि लाबामोनब्ला दिनै जोंनि बेफोरबायदि संसारखौ जों मोनजानाय नङामोन, जों नैफोरबायदि मिथिंगा सोमखोर बुहुम बिखायाव जों गिदिंनो बेरायथिंनो हानाय नङामोन नङा होमब्ला लोगोफोर। ओरैबायदि साननो गोनां बाथ्रा, सानसेब्लाबो समावहाय नोंथांमोना जुदि गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ बेफोरबायदि इनाय अनागारै जुदि खालामोब्ला नङा होमब्ला, नै ओंखाम बोथिसे होआ, आसलथे बिमा बुरैयाहाय, आबैयाहाय ओंखाम बोथिसे मोनजायैनि थाखाय गावहा सोरनाव थाङो न'खराव गिदिं गिदिं, लामा दथा गिदिं गिदिं, सक मेला गिदिं गिदिं, सोरनिबा न'खराव माइरं एसे एनै बिबायनानै जेराव मोनायो बेयावनो हर थायो होनना बुंनाय खोनादों नङा होमब्ला। नोंथांमोनाथ' अलरेडि खोनाखाबाय नङा होमब्ला। बिथां बाजैयाहाय बुंनानै बिथां बे भिडिअखौहाय आपलड होदोंमोन आरोना लोगोफोर। थ' बिथांखौ खोनानाय मथेब्ला गाजोलगावनि होनना बुंदों आरोना लोगोफोर। थ' आंनिफ्राय मोनसेल' रिकुवेस्ट आरोना लोगोफोर, आदा आब'मोन बाजैमोन, बिथांनि न'खरनि जिथु फिसालाफोर बा बाहाय बाहागिफोर, अननानै नोंथांमोना जुदि बे आबैखौ लांनानै मोजाङै सानसे सम, आरो बिथांमोननि बैसोआलाय आरो खोब बेसेथ' दंबावो नङा होमब्ला लोगोफोर। अननानै नोंथांमोना गावनि न'खराव लांनानै बिथांखौ आलो गोजोनै जाहो, नोंथांखौ थैजासिम जुग जुगनि थाखाय बिथाङा बोर होनानै गालांगोन। जुदि दा बेफोरबायदि अबस्थायाव जुदि लांफिननानै बिनि जिथु हालोदखौ जुदि नायनानै नोंथांमोना जुदि बिनि खस्थ'खौ नायनानै सुफुंनानै होयोब्ला आरोना लोगोफोर। थ' आं दायो नोंथांमोननि सेरावहाय माथो बुंबावनो, बांद्रायखौ बुंनो होननानै सानाखै। माने जिमानो बुङो बाथ्राया इमानो लावलांबाय थायो, अलरेडि नोंथांमोना मिथिखागौ। आंनिख्रुइबो गोरों गोरा सुबुं दङ नङा होमब्ला। आं जाबाय सासे नेहाथ लाइमोन सेंग्रा जानानै दिनै बेखिना बाथ्राखौ बुंनानै जुदि बुजि मोननो हादोंब्ला, नोंथांमोनाबो बुजि मोननानै जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला बयनिबो न'खरावहाय गोजोन सान्थि सुखआ फैगोन आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना आंखौ बांद्राय बुंदों होननानै दा सानसै आरोना लोगोफोर। माने आं खासे बेफोरबायदि बिमा माहारिफोरखौ, बिफा माहारिफोरखौ दुखु होयोब्ला थानो हाया आरोना लोगोफोर। रायनांगौ, गाज्रि खामानि मावोब्ला बुंनांगौ, रायो। आंबो रागा जोङो, न'खरनि मानसिफोरखौहाय दुखु मोनो बा रायो आंबो। थेवब्लाबो बेफोरबायदि इनाय अनागारि खालामनांगौ बेफोरबायदि बाथ्राया माब्लाबाबो जानो हाया आरोना, नेभार आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर नायदोंब्ला माब्लाबाबो गावनि बिमा बिफाफोरखौ बेफोरबायदि साननाङा। बिमा बिफा गैयाब्ला जोंफोर दिनै नैफोरबायदि लामायावहाय सफैनाय नङामोन आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना अराय समनि थाखाय मोनसे गोजोन थासारिखौ लाबोनो नाजा, गावनि बिमा बिफाफोरजों आरोना लोगोफोर। थ' आरो आं बांद्रायखौ बुंनो थांलासो, नोंथांमोना नायदोंब्ला बे भिडिअखौहाय हाजासिम शेयार खालाम आरोना लोगोफोर। थ' आरो बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला, आंनि चेनेलखौ गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला बेफोरबायदि गिबियै नोंथांनियाव आपडेटआ सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।